हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय मा देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै लोगोफोरा जि सान्दुं गलांनानै मैया जि सुबाय दिनै जि अखा राव हाबायहाय इसोर मैयाबो मोजांखौनो रानस्लाबनो मोनाखिसै आरोना ओमफ्राय नैबेबो ओरै जिङा रानदिया आरो जि मोनामखादों आरोना ओमफ्राय नै गांसेया रानबाय आरो फिसाजोनि थाखायनो कम्बल नांबाय थागौ जोंहा फिसाजोआ कम्बल नङाबानो जाया आरोना ओमफ्राय नैयो मोनामबाय एखे जिङा दंथारो आरोना इयो डाबल नालाय जिया रानाखिसै नै लांनोसै बिराद बिसा जादों लोगोफोर बिसायानो बिराद मोनामबाय लोगोफोर जिया बिराद मोनामबाय सुफिननांसिगोनसो आरोना आङो सान्दुं गोसा दुंबाथाय सुनानै होफिननांसिगोन खोमा बिराद मोनामबाय बोरैबा गेसाव मोनामबाय आयु जायगायाबो नंथारगौसो सुफिनाबा जानाय नंला आरोना आङो उपाय गैला मोदोमजोब्बाय आरो साला खेबलायला बायदो आंहा अमा थुनथुलाखौ लाना फैगासिनो आरो लोगोफोर इसोरा दिनै बेलासे आदार मोनजायाखिसै फोरानना दोनजाबाय आंजों नै बायदि फैखादो जानजिया ओरै जालायथारदो नै जारलासो दिनै आदार होजायाखिसै आरोना आंजों बियो ओइ लोगोफोर जि थिखो लायनोनो आरोना आङो नैबेखौ मोनायिनि सिगांनो जिखौ थिखोना लाखायाबाथाय बिराद मा होनो खैजेमा मानबायजोबो आरोना लोगोफोर ओंखायनो आं दानो थिखाबाय हरावथ' जि दामायजोबनानै थायो जियावनो नै माबायदि खैजेमा बाथावखायो मा मोनजायोबा बेफोरावबा बोरैबा मोनसे बाथाबना थाखायो नै बे फालियावबो दय जि गिदिर बिसा मानलादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं हास'नाय जायाखै मस्थ' गोलाव गाबोनफोरसो हास'नोसै आरो दहाय हास'नानै ओरैनो दोनदों आङो ओमफ्राय जि गिदिर बिसायानो गंमेना नाखा गिलु बालुनो फोरानदोंमोन आं दसे नै लोगोफोर आंना मोनानि ओंख्रिया इयो खान्थाल आरोना खान्थालखौ भाजि एवनोसै ओमफ्राय नै जारि खाना दोनदो बेखौ जारिजों दाउजों जानोसै आरोना ओमफ्राय नै खान्थालखौ जानो होनना दानदोंमोन आरोना आं मोनथोना दोनबाय दहाय फोथाराव खोथिया फुनो थांनायावनो आङो मालाय फिसाजोआ दाननो होनना जाबायनो ओमफ्राय दा एखे गोरलैथार आरोना रायाखै ओमफ्राय बेनि थाखायनो बेखौ एवनानै जानोसै होननानै आङो बेखौ खालायबाय आरोना ओमफ्राय नै एवनानै जालायनोसै आरो बेखौ भाजि एवनोसै बेखौ दाउ बेदरजों जारिजों संसै आरो नैबे बिथाङा दानगोन आरोना दाउ बेदरखौ बे बिथांनि खामानि आरो दाउ बेदर दाननाया ओमफ्राय बेखौ नै फिसाजोखौ फोरोंनो थिनबाय बिदि लांख्रां उन्दुना थायो दा बे फिसाजोआ नै लांफां माबा खालामगासिनो लेखा लिरनो होनाया बोरो नोंनि ABCDया नै ABCDयाबो मानो ससेल' लिरदो मोजां लिराखै जे दाबो बायदि थाबाय आरो इयो खान्थाल जाना गरम जादोंनो बेसेराखौ माथो दिलाय हो खान्थाल जाना जोंबो गरम जादो ओइ नै दाउआ बुथारना होफैबाय माबार सावदोसो इयो नोंनि फाला मै एक्क' नाजानाय आरो बेला दै फुदुंना होखाबाय आङो माबार आंहा खान्थाल भाजिखौ एवनोसै आरो खान्थाल भाजि एवबोनोसैसो आङो नै एक्क' जानानै दा हराव गरम जालायदो ओमफ्राय खान्थाल जानायनि थाखाय गरम जादों नोंगो दे नै लोगोफोर दाउआ एकदमबारे दानबाय गोदाबाय ओमफ्राय दा एवगासिनो आरोना आङो जि मोजां खामफ्राम एवगासिनो आरो ओमफ्राय नै लेग पिस फिसाजोनि थाखाय माने दाउ बुथारबाय फिसाजोआ लेग पिस दोनना खोथाबाय थाखायो आरो ओमफ्राय मोननै दोनबाय ओमफ्राय दा नै जाबाय आरोना खामफ्राम मैगङाबो जाबाय मैगंखौबो हरनोसै आरो आङो लोगोफोर खान्थाल भाजियाबो रेडि जाबाय जि गोथाव नुखाबाय आरोना गोमोनो जानोसै आरोना लोगोफोर जाबाय नै लोगोफोर ओंख्रियाबो दाउ बेदराबो मोनबाय गोदौगासिनो रेडि जाबाय आरोना जानिलायनोसै आरो गोथावनो गन्थं गोदोलायनाय ना मा होनो लोगोफोर Bây जाय Nah. इयो गैला अरावनो खामजोबखादो
Ma, jag kan inte bli bämba, mamma. Nu ska jag